भारतीय जनता पार्टी बिसिंगथि खालाय दाय भारतीय जनता जनजाति मोर्चा बिसिंगथि खालाय जों थानाय 22 तारिख जों फ्लैग कायखा खुमुलुंग और फ्लैग कायफ्रु जों 7-8 जन बरक सामाजिक दूरत्व नारुगाय जों फ्लैग कायखा तान बागे हेंकाय जोंनि CPM 25 बছर जे और शोषण खालाय तंगमानि CPM नि प्रशासन हाथ चुतंखा अब जों इलेक्शन उंगै फानो BJP जों और सरकार दखल खालाय खामुं हाय फानो कोरोना भाइरस नि बागै ऑटोमेटिकली अब इलेक्शन उकलगो उसलुका आबनि लगे लगे गवर्नर बिनी यागो नाहारका कारण 17 तारिख नि बिसिंगन बंगनि प्रशासन 5 बছर पाइ थांका 18 तारिख नि सिमी हिकाय गवर्नर नि यागो नाखा हिकाय आबनि उल्लो जों 22 तारिख जेहेतु CPM नि प्रशासन और प्रशासन चुतंखा आबनि बागै जों सिनि फ्लैग कायै जों सिनि कर्मी रक बाय कयेकजन कर्मी रक अरनि फ्लैग काय दिखा काययाकै जखन नगो किफिली थांका और दुष्कृतिकारी रक साबो जों सिया और वो चिनी फ्लैग रक न कायसाफाना नारक जागलिया याकुंबाय कादुलखा सोबायका लामाव खिखलायखा रुंगय हरबाय सकका आबनि बागै जों FIR रिजाखा FIR दिफानो चिनी सरकार ताबु पर्यंत बखा कलक नि बागै केबन फानो दरपाकर खलायाको एरेस्ट खलायाको हाइफानो आबनि बागै चिनी पार्टी नि चिमी चुनो दागे जाखा भारतीय जनता पार्टी नि बिसिंगथि तैसे दागे जाखा तैसा त्रिपुरा राज्य नि और वो जे ADC हेडक्वार्टर आबन रक तैसा फ्लैग कायदि हिंदी चिनी पार्टी नि चिमी दागे खांकाय और फ्लैग क्लाइ तंजाक मुसुक साजाक याकुंबाय कादुल दांगनो सुं तैसा और वो वाक बाय रंगा सुं खायदि फैका स्पेशल कुनु चिनी तिनी प्रोग्राम करे विभिन्न बरर विभिन्न जागानि शुद्ध फ्लैग क्लाइ जागनो टेसाना हनाय सुं खायदि फैका चिन दुइटि पाइखा ini फ्लैग काय मुंनि सामुंगो खरक बुसुक आदं रक फाइका हाके बियां नि फाइ मान चिनी और अंकाय विशेष क्लाइ ताकारजला मंडल बाय चिनी मानदाय मंडल नि उद्योगे तिनी अबंगो हाइफानो चिनी छिटाफुटा जे विभिन्न जागानि एक दुइजन खलाय चिनी राज्य कमिटी लीडर रक फाइका चिनी और खरकनि विधायक बतंगो चिनी बरमगनांकुक डॉक्टर अतुल बाय चिनी विधायक रामपद जमातिया बरक फाइजाक फाइयाको सोनो नाइकल खा इनकाय अब विशेष खलाय इ दुईटा मंडल नि बरक न जों और तुखा इनकाय गोलाघाटी नि किछु पार्ट तंगो गाय खयरपुर नि किछु पार्ट तंगो जेहेतु इ और वो खुमुलुंग एलाकाओ ADC नि 4टा सीट जिरानिया जेने मानदाय पुलिनपुर टाकारजला निने जन्म जयनगर पेकुवारजला इ एरिया नि बरक रक कायसा कुइसु फाइका विशेष खलाय हेंकाय दुईटा मंडलि फाइका मानदाय बाय चेनि टाकारजला इ थांनाय 22 तारिख जे नरो फ्लैग काय माने बिसिंगे सुप्रजाक माने फाइकेबा सोबाय जाक माने खितार जाक माने आबोनि बिसिंगे FIR खलाय माने नरनि सानमुं तामो ताबो खरकसापानो से रमजागियाखौ हेकेबा बो पुलिस FIR ले खलायका FIR खलाय ताउ पर्यंत पुलिस रमयाखौ बरक न केसिनि सानमुं हंकाय अब टाउन बागे रमया जों चिनी पार्टी नबो सुंगानो जों थानानोबो सुंगानो अरनि SDPU SP रनो जों सुंगानो टाउन बागे तिनी ताउ पर्यंत रमजागिया हाइफानो बरक बंनि डिउटी खलायतों जों पार्टी चिनी डिउटी जों खलायो जे बरक रक साबनि बागे FIR रिखा अब तो थानानो सिसिनाय गाय जों चिनी पार्टी नि संगठन जों चिनी संगठन नि बिसिंगथि खलाय जों फ्लैग कायो प्रशासन नि सामु प्रशासन खलायनाय पार्टी नि सामु जों पार्टी नि फ्लैग काय तो
tamni bagai norokni aro tini pothum laimani tini hàng cái nữa chừng tháng này 22 तारिखआव पहिला जों tini no पहिला ya tháng này 22 तारिखआव जों Orneo Khombolong headquarter जों BJP ni ngui flag kai lainani hanai जों खालायमानि हालायखा फना बेसिले बरक बांया हायफाना जों मथामथि kai नाय थखाय क्लां थांमानि जागाबो सबारकबो flag no नष्ट खालायखा हायफाना जों flag rong no tewa sati sanani hene ne phailaija जों बरबाय वालायनानिया टकलायनानिया चिनि खालायथायनो जों खालायलायनानि फाय जों पार्टी नि ngै जों पार्टी जे तो कायसे सपोर्ट खालाय दङ आ पार्टी नि दागे मंगने ngैनो जों अमाहायराव जों खालायलाय दङ अरो जागाव जों चलारकनो गोबां मा जागाव बरबाय हायना पार्टी नि बडिफोर साम खालायना थांथानि बुरिरावबो जों लगेर लायानो हनैनो जों बुरिरावबो मथामथि यां यानि फायलायजा मेन को खाहा खेनो चिनि आनसि सिगां आने टाकोक्रा साइथां माने बहायनो चिनि टाक नांगौ माने के चिनि दफाराव 70 बोसोरनि चिनि गेपिं जेटा राजनीतिक खालायफाय माने बिसिङो दा कांग्रेस बांका बा थांनाय गभर्नमेन्ट रफांका बरौ जे खालाय माने बरौनि खालायग्लां थांका बाद बाकिनो जों बाहायनो टेक्स फिल आप खालायो चिनि बरकनो जों बाहाय के सुबामान आबनो नाहारै जों जायतकलाय दङ ओंखे तिनि नि विशेष खाय जों फायले माने के तो चिनि फ्लेग खालायजा रौनो बेलायका हानां पेनां खालायजाखा कायसा फ्लेग बिरोदिनि तो मा सामाया हायफाना जे बर पार्टी नाम सपोर्ट खालाय तंनाय बरने बा के बेलायखनो बरम खायो जों ओंखे जों जे कुनो बिरोदि पार्टी नि फ्लेग रंफोर जों बेलायखनो बरम खायथाय ओंखे अरो जागाव मा के बेलाय सेलें मानसिंसा जों अमहाय बलाय दगलाय हलाय सालाय बोथारलाय सौथालाय गोबां मा राजनीतिक खालाय फायलायला हायफानो जों ताबो अमहायलायनानि जराया विशेष के एडिसी एरिया नो जों वासनाय खांगे बेलायखनो जों रांरि गरै दा विशेष के कोरोना भाइरास नि बेपारै जों जागा जागा थाङै जों नुबैखा बेलायखनो सामं गरै कामं गरै विशेष के पाहार ओनसोलाव दंनाय र ओंखा अमहाय जरावो पदेर परचिनि गभर्नमेन्ट नि माथाय सख्ताय फाय माने हावा मानैनो जों बर'रंनो बाहायके बरनि गान्दा बासायमान आलखेबायनो जों यां यां खालाय चुबालाय दंलाय माने ओंखाय जेटा गभर्नमेन्ट नि जेटा रुलिं गभर्नमेन्ट सेन्ट्रेलावबो बा स्टेट नि जेटा रुलिं खालाय दंनाय बर्तमान गभर्नमेन्ट या भाव एडिसी नि खेतो ते आयां दिगे खेतो बिप्रदेव जिनि माने या भाव दङ ओंखाय जतबो सालाय माने बिसिङनो जों अबति र खालायलाय दं माने ओंखाय आरो जागाव जुदि भुल बुजा बुजिबा अमहायरखे पदेर परखे जों आटक रखलायलाय के बा पदेर पर आक्रमण रखलायलाय के बेलायखे नायथौग्रिया नुखुया बेलायखेनो सेलेंमा सिंसा हायनबा आंनि रजतनो कयनानि मुसुङो तिने अरबासा वे आं सानानि मुसुङो फायदि जों सिनि बर' रगनि गाना बासालायनो अमहाय बिरमान जराव विशेष खाय राजनीति खाय माने के मैनेजमेन्ट तैसे मैनेजमेन्ट खायनानि बाङै जों रांरि नांगौ ओंखाय हायनबा जों ताबो नेशनल पार्टी मा खाय गभर्नमेन्ट ने सेन्ट्रल गभर्नमेन्ट ने सुबा सुनांगौ हायनबा आ सुबा सुमानानि बाङै ओंखाय जों हारमोनि जों सिस्टेमेटिक मा थांनाय हायनबा जों अबननो सानानि मोसुङो फायदि जों खरसाते खरसा हामजाग लायानो खरसाते खरसा सुबा लायानो अमहाय महामारी बिरमान जरावो खरसाते खरसानि गाना बासालाय माने बिसिंति वालाय सुग्लाय नायस्रिलायनो अंग्लाव रखलायानो आं दिनावमोन आबान खायो जतननो जों वालायलायनानि जराया महामारी फायमाने बिसिंति सिनि बमहाय नायट्रिफ्रा हावा टटेल एरमासाखा एरमानि सिङै दङ कोरोना भाइरासनि गाहायनि बाङै जों जे चिनि खालायथायनो जों कायसा पार्टीनो सपोर्ट खालायदोंबा जे चिनि खालायथानो खालायखा किन्तु आं जारा बिरोदि दंनाय रंनाबोनो आं कयनानि मोसुङो दाबो जों बुलायनानि जराया हलायनानि जराया फायदि नांखानो टेबल कायसाबो जों आजक लायै सालायानो आबोसो देखि सामोसाङो हायनि बाङै आं जतनो कयनाय फायदि जों अमहाय समय हाया जरावो खरसाते खरसा ससियेल डिस्टेन्स नारमानि बिसिङो जों चिनि बर'नि खालायथायनो बर' खालायदि चिनि खालायथायनो जों खालायनाय गभर्नमेन्टनि खालायथायनो बर' खालायानो हायनि बाङै जतनो कयनाय चिनि खाफांनि हाजामै आफारै जे अननाय खालायखा बने मा होननाय जायानो ब सुद्रायथों सोबाबो खायखा जोंथ' सिलिया थांनाय 22 तारिखनि कक ओंखाय ताबो जों दिनै देबायसा खालायखा खाखल'ङै दिनै जरा ताबो पर्यन्त बर'नो रंजायाखौ हायफानो जों मननो वांसलायनाय जों खरकसाते खरकसा बिपद जरावो समय हाया जरावो बासालायनानि जरावो अमहाय अंलायबिया हनै आं जतनिबो खागै चिनि पार्टीनि ngै जतनिबो खागो आं गय मुनारगैनो आने कगना अरङ मसासा हामबाय बियां काल कायजा थाथिं नरने कायना आरो फायनाय र बियां कायजा खानो कायजा माने ओंखे तो यां दिगिं
amo para Dukmali amo to main Dukmali area one kato kaijaka main tamahanai khomolong ni head office area wa motamoti baire na kaijaka kaijak man khato agi ni khiklai jarong no tewesa khawai raja khang